फरायसा आफादाव सोलिया जिबायदि माने बिथां दावराव देख्रेब नार्जारी अमरस ब्रह्मआ जिबायदि बुंदों दिपेन बर'आ गावनि गोसो बायदि सलायदों बिथाङा माने गावनि पलिटिकल सार्थ गावनि लाभालाभनि थाखाय खामानि मावदों बेयो कुनु पय्धे जानो हाया आरो बे जानाय नङा दा बिनि थाखाय बिथांमोनखौ आं बेखायनो खावलायदों गावसोर जुदि पलिटिकल लबिनि थाखाय माबा मोनसे पलिटिकल सार्थनि थाखाय जुदि खामानि मावदोंब्ला नोङो खिन्थु बेबायदि होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बे एंगलाव बेबायदि बाथ्राफोर बुंनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ दा दिनैनि तारिखआवथ' बिथांमोना निश्चय जिखिनि बिथांमोननि बाथ्रा रायलायनाय बिथांमोननि बाथ्रा बुंनाय माने पलिटिकल माने मेलफोराव बाहागो लानाय किसुमान माबाफोर भिजुअलफोरखौ जों नुनो मोन्दों बेजोंनो जों नुयो बिथाङा निश्चय माने हाग्रामा महिलारिनि सासे एजेन्सि हिसाबै बिथांमोना खामानि मावगासिनो दं दा बे हिसाबै बेफोर गासै माने बिथांमोननि जिथु गोसो सिंनि माने जातिखौ गुलुं गुजुं खालामनानै गावसोर माने पलिटिकेलि गेन मोनसे पलिटिकल माइलेज खालामनो थाखाय सानदों बिनिफ्राय गोजानाव थानो नांगौ दा दिनै बिथांमोना साननो हागौ जे जोङो बिराद माने देरहाबाय माने दिपेन बर' माने बिथाङा माने डिबेट खालामनायनिफ्राय गोजानाव थाबाय न' दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोन बायदिजों आं बुंगोन जे माने बिथांमोन बायदिजों कुनु पय्धे डिबेटआव जनोनो नाङा बिथांमोन बायदि माने आनकन्स्टिट्यूशनल मानसिजों माने कुनु पय्धे डिबेटआव जनांगौ गैया आरो माने बिथांमोना अकल माने गावखौ एस्टाब्लिश खालामनायनिसो बिराद मोनसे षड़यन्त्र सोलिबाय थादों कारण बिथांमोननि जिथु प्रेस मिट बिनि लास्ट माने पार्टआव बिथांमोना बुंदों जोंबो माने बिराद नांबोदों जोंबो जुजिबोदों एबसुनि खामानि मावबोदों आरो नोंथाङा जुदि एबसुनि खामानि मावदोंबा रायजोनि खामानि मावदोंबा नों हज्रिखाव बुंलायनांगौ जेबो कारन गोनांथि गैया कारण रायजोआ नोंनि खामानि मावनायखौ नुखादों नोंखौ नोंनि जिबायदि माने खामानि मावदों बिनि मान सन्मानखौ नोंखौ होगोन खिन्थु दिनै बिथांमोना माने खामानि मावबोदों मावबोआखै बेखौथ' जों मिन्थिला खिन्थु बोधय दिनै जिबायदि हज्रिखाव बुंदों जे जोङो खामानि मावदों होननानै निश्चय बिथांमोना बेबायदि खामानि मावसोबोआखै जायनि थाखाय बिथांमोना दिनै बेखौ एपिल खालामना लानांदों मोनसे एस्टाब्लिश खालामनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों साननो हागौ बिथांमोना बिराद माने गावसोरनि माने लाब जादों खिन्थु बिथांमोननि बेबायदि दावराव दावसि खालामनायजों दिनै गुबुन हारिया जोंखौ नुदों जोंखौ नायदों जोंनि मुभमेन्टफोरा मा दिगजों थांदों बेफोर गासैखौ बिथांमोना स्टाडि खालामदों आरो आल्टिमेटलि माइलेजखौ बिथांमोना दिनै लागासिनो दङ जों बर'आ बिथांमोना बेबायदि माने किसुमान जोंनि सिंनि थाखोमानाय बाथ्राफोरखौ बुंफोरना होनाय माने किसुमान जाय बाथ्राफोरखौनिखि जोङो मिडियायाव ससियेल मिडियायाव बाहेराव जों माने सावरायलायनो हाया बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना बेबायदि मिडियायाव लाना फैनानै हाइलाइट खालामसोनानै खिन्थु गुबुन हारिखौ एसे हजाग खालामदों गुबुन हारिनो खिन्थु माइलेजखौ होगासिनो दिनै दा दिनै जुदि बिटिआर एकर्डआ मोनफ्रोमबो दफाया जुदि आखरे जुदि जाफुंसाराबा बे जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला बिनि दायनिगिरिया खिन्थु बिथांमोन सानैयाबो जागोन खारन बिथांमोना दिनै जाय खामानिफोरखौ जोङो एसे माने सिङै जायफोर बिराद सेन्सिटिभ किसुमान बहुत सेन्सिटिभ जोङो जेरै माने नों बाउन्ड्रि एक्सटेनसन खालामनाय बिथांमोनाथ' बुंदोंमोन जे बाउन्ड्रि एक्सटेनसन जाया मा जाया खिन्थु बेफोरो दिनै मोनफा जालांगासिनो दङ दा बेफोर इस्युआ बे खुब माने बिराद सेन्सिटिभ गुबुनफ्राथ' सोरबाया माने जोंनि बे बिटिआरआव हाबा होनग्रा दोङो सोरबाया बिटिआरआव सोनो होआ होनग्रा दोङो दा बैफोरबायदि व्यक्तिफ्राथ' माने साफा एसे मोनसे उत्साह मोन्दोंना मोनसे लामा मोन्दों नों आंहा मा खालामनो थांदों दिनै माने बर'फ्रा मा खालामनो थांदों बेफोरखौ गासैखौबो नों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनानो फोसावना होजोब्बाय दा अब्ला माने बिथांमोनाथ' निश्चय जोंनि सिङाव थाखोमानाय बाथ्राफोरखौ जोंनि एजेन्डाफोरखौ बिथांमोना मोनथिदों आरो बेजों बिथांमोना बे जोंनि थाखोमानाय एजेन्डाफोरनिफ्राय बोरै एसे माने साइड दाननानै जोंखौ माने आगोलनि बायदिनो गाफबना दोननो हायो बेखौ बिथांमोना निश्चय पलिसिफोर दिहुनगोन दा बिनि थाखाय दा बेफोर गासैखौ गारनांगौ दा दिनै ससियेल मिडियाया प्रेस मिट होनायानो जोंनि मोनफ्रोमबो माने प्रब्लेमखौ सल्भ खालामना होगोन सल्युसन मोनसे लाबोगोन बे मालाबाबो जानो हाया बेयो अकल गावनि गेजेराव मोनसे लासिं दुं हाव थासारि मोनसे लाबोनायनि अनगा बेयो कुनु पय्धे माबा मोनसे समस्यानि समाधान ससियेल मिडियायाव बुकिथिंलाबायनाय माने प्रेस मिट होलाबायनाय बे मालाबाबो जानो हाया नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजियाखैबा सों गुबुन रावबोथ' नङा नोंनिनो फिसाला बायदि गाव बुंबाय माने एकेबारे दाउदैसो होननानै नोंनिनो फिसाला बायदि मानव गेदेर दिपेन बर' बिथां आफादगिरि सार बिथाङा जोंथ' गावनिनो फिसा बायदि गावनि फिसौ बायदि जों फैनानै सोंनो मा टाइम जाखो नों ससियेल मिडियायाव हज्रिखाव बुंबाय थानो माने प्रेस मिट होनानै बुंबाय थानो मा दरखार जादों दा बेथ' जोंनि सिंनि थाखोमानाय एजेन्डाफोरखौसो बुंफोरना लानाय जादों बिनि अनगायैथ' गुबुन जेबो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय जेबो मोनसे लाभालाब
बेबायदि प्रेस मिट होनाय ससियेल मिडियायाव बुंनायजों जोंहा जाया थांनाय समफोराव जाबोआखै आरो बे मालाबाबो जानाय नङा दा बिनि थाखाय खावलायगोन बिथांमोनखौ जाहाथे बेबायदि माने नंबां जाबां बाथ्राफोरखौ किसुमान सेन्सिटिभ माने बाथ्राफोरखौ माने बुंलाबायनानै जोंनि जिखिनि माने उन्नत जानांगौ डेभेलप जानांगौ बेफोरनिफ्राय माने जों बर' हारि हिसाबै जोङो माने एसे पिस परिना थानाय बेक जाना थानायखौ बिथां माने जों मालाबाबो लुगैयाखै आरो बिथांमोनाबो निश्चय बेखौ खालामनो नाङा दा बिनि थाखाय आरो जोङो बिथांमोनखौ जों नुदों जे माने एसे मोनसे नो चेन्जिं केरेक्टार सोलायनो रोङै मोनसे केरेक्टार बिथांमोननियाव जों नुदों माने जिहेतु बिथांमोना देरहानाय जेननायनि बाथ्रा बुंबाय थादों नों देरहानाय जेननाया नों बबेबा खेलाव जागोन बबेबा माने गथ'फोरनि माबा मोनसे गेलेनायफोराव जागोन खेला धुलायाव फैगोन किन्तु जोङो बर' हारि दानो थाखाय खामानि मावदों बर' जाथि दानायनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय जों खामानि मावदों बेयाव देरहानाय जेननायनि कुनु बाथ्रा फैया होननानै आं सानो दा बिथांमोना माने मानगेदेर आफादगिरि बिथांखौ बुंदों जे बिथाङा पुलिसजों माने हमजाफेरनो मोनाखै पुलिसनि लावथि मोनफेराखै दा बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों थांनाय समाव लाइसिनो गाव बिथांमोना माने पुलिसजों हमजादों होसोजादों बुजादों थांनाय समाव बुजादोंब्ला दानियाबो जे बुजानांगौ बे मा बाथ्रा दङ बे मा जुक्ति दङ थांनाय समाव जुदि सोरबाया गावथारजादोंब्ला सोरबाया थैनांदोंबा दायोबो जे थैथारनांगौ बे मा जुक्ति दङ दा दिनै माने जोङो एसे गोग्गानायसो लानांगौ जे माने मोनसे सुक्ति जाबाय किन्तु बेयावहाय कुनु सासे माने व्यक्तिनि माने थै बेबायदि फसरनो गोनां जायाखै दा बिनि थाखाय बिथांमोना नो चेन्जिं केरेक्टार माने जेरै माने आं मोनसे एग्जाम्पल होनो नंगोन जे बिथांमोना बेबायदि बर' जातिखौ बर' हारिखौ नि गेजेराव मोनसे गुबुंले थासारि जि लाबोनो नाजाबाय थादों बिनिफ्राय गोजानाव थानो नांगौ आरो जोंथ' बुंगोन जे दिनै माने खोब बिथांमोनखौ आंनि दिनैनि खावलायनायदों बिथांमोना माने गोजानावबो थागोन ना थाया बेबो सन्देह दङ खारन मोनसे बाथ्रायाव बुंनाय दोङो जे उन्दुलांनाय मानसिखौ फोजानो खोब माने सहस किन्तु जाया उन्दुफ्लादों बे उन्दुफ्लानाय मानसिखौ फोजानो खोब माने कठिन जायो होननानै मोनसे बुंनाय दङ दा बिथांमोना साफा साफा उन्दुफ्लानाय मानसि गासैखौबो मिथिखागौ सोरबाया फोजाफैदों सोर मा खालामदों बेफोर गासैखौबो मिथिखादों किन्तु बिनि तत्सत्ते माने बिथांमोना सिरि मोननो नागिराखै खारन बिथांमोना उन्दुफ्लादों गतिके थेवबो खावलायगोन जे बेफोरबायदि एबसुनि बेरेखा माने बेबायदि नंबां जाबां बाथ्राफोरखौ बुंनाय एबसुनि मानगेदेर आफादगिरिखौ लानानै बेबायदि माने नंबां जाबां बाथ्राफोर फोसावलाबायनाय बुंलाबायनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ नङाबा बिनि थाखाय बर' हारिया किन्तु नोंथांमोना मा मावदों मा बुंदों बेखौबो गासैबो नायगासिनो दङ गाबोन समफोर किन्तु माने नोंथांमोनाबो खोब बिराद मोनसे गाज्रि मोनसे थासारि भुगिनांगौबो जानो हागौ खोब दुखुजों फोरमायनो नांगोन जे दायो मोनसे मोजां जे ख्रिस्टमासनि मोनसे समय सोलिबाय थादों बयबो ख्रिस्ट' बिसाय बिथांमोना ख्रिस्टमासनि रंजादों गावजों गाव अनज्लायनायनि मोनसे रादाब लाबोदों किन्तु बे समावनो थांनाय 25 डिसेम्बर जिसु सारिनाय सान ख्रिस्टमासनि माने मेन सानावनो दावराव देख्रेब नार्जारी मानगेदेर बिथां आरो लोगोसे अमरसिं ब्रह्म मानगेदेर बिथांमोन सानैया प्रेस मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेदेर आफादगिरि बिथांखौ खोब आनकनस्टिटिउसनेल माखासे रावफोर बाहायनानै बाथ्रा बुंनाय क्रिटिसाइज खालामनाय आरो बेबो पजिटिभ मोनसे क्रिटिसिजमबाला मोनसे खोथामोन किन्तु खोब माने नंथारैखौनो एसे माने बिथांमोना इस्यु हिसाबै रेज खालामनानै क्रिटिसाइज खालामनाय बेबायदि मोनसे प्रेस मिट बिथांमोना लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ लानानै दिनै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे मोजां समावबो जे बिथांमोन सानैनि व्यक्तिखौ लानानै जोङो माने बे प्रेस मिट लानो बाध्य दिनै जों जादों बिथांमोना जिबायदि एंगेलाव जिबायदि बाथ्राफोरखौ बुङो जानो हागौ गाबोन समफोर माने दिपेन बर' मानगेदेर आफादगिरि बिथां सारा माने गाव हायैखाय जिल्ला आफादफोरखौ माने प्रेस मिट लानो बुंदों माबा माबि बेबायदि बाथ्राफोरबो दिहुनगोन जानांगौ किन्तु बेयाव रावनिबो खावलायनाय रावनिबो बुंनाय नङा
जों जिल्ला आफाद हिसाबै जों सानखांदों कारन बिथांमोननि जिखिनि बाथ्राफोर